हाग्रा हालामखौ नेसनेल पार्क हिसाबै बेयाव फोसावनाय जादोंमोन। बे समनिफ्रायनो रायमना हालामा आरोबाव मोनसे आलादा रोखोमै बेवहाय मुंदांखा जानायखौ जों नुनो मोन्दों। रायमना हिसाबै आगोलावबो बे मुंदांखाखामोन, नाथाय नेसनेल पार्क हिसाबै जे समनिफ्राय बेखौ डिक्लेयार खालामदों, बेनिफ्राय रासिनै मानसिफ्रा बेजोंहाय माने गोसो बोनो हाथावना मोनसे जायगा जानानै फैबाय बियो। आरो नोंथांमोना नुदों जे गुबुन गुबुन जायगायाव दिनै दावबायारिफ्रा बिराद बाव फैनो लानायखौ नोंथांमोना नुबाय, जे आसामनि अनगायैबो भारतबर्षनि गुबुन गुबुन रायजो लोगोसे बायजो हादोरनि दावबायारिफ्रा नैबे दैज्लां बोथोर जोबनानै बिथांमोना फैनायनि समखौ जासिगोन एबा बिथांमोना फैगोन। दा बेखौ नोजोर बोनानै बे ओनसोलनि गोबां जाखांफुनाय जोहोलावफोर, गोरों गोरा मानसिफ्रा बिदिनो माने रिजर्ट खुलिदों, धाबा खुलिदों, लोगोसे हमस्टेफोरबो खालायनाय जादों। दा बे बिथिंनि नोजोर बोनानै जोंनि मानगोनां समनाथ नार्जारि बिथाङाबो दिनै बेवहाय रायमना जंगल रिट्रेट मुंनि मोनसे रिजर्ट खुलिनानै दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। आरो आं मिजिंथिदों बिथाङा जे थांखिखौ लानानै बे रायमना जंगल रिट्रेटखौ खुलिनाय जादों बे जाफुंसारथों। मानो होननानै बुङोबा दिनैनि थारिखआवबो थोजासे जोंनि ओनसोलाव बेबादि माने माखासे रेस्टुरेन्टफोर एबा हमस्टेफोर गैया। दा जेसे हागौ एसे बयबो गोसो गुदुं सुबुंफ्रा हानाय केपासिटि गोनांफ्रा जाहाथे खुलिबावथों आं मिजिंथिदों। आरो लोगोसेयै जोङो मोनसे बाथ्राखौ निस्सय गोसोखांनांगोन, बुंनांगोन जे समनिफ्राय बेवहाय बिटिआरआव मानगोनां प्रमद बर' बिथाङा चिफ जानानै सामलायदों, बे समनिफ्राय गुबैयै जोंनि बे ओनसोलाव गोजोननाय थासारिया फैदों। दा बेनिखायनो मानसिफ्रा मोनसे समाव रायमना होननानै बुंबा हाग्रा ओनसोल गोजानथार होननानै फैनो गियोमोन, नाथाय दिनै मा सान मा हर बिथांमोना फैदों, नायफैदों खाथि खालानि ओनसोलनि बायजो हादोरनि मानसिफोर आरो उइदिन दा कान्ट्रिनि मानसिफ्रा बिराद फैदों। दा बेनिखायनो बे मोनसे जे गोजोननि मोनसे मेसेज, बे मेसेजआ दिनै जेरावबो गोसारदों। आं मिजिंथिदों रायजो राजा बिथांमोनहा बे गोजोन थासारिखौ नाथाय बयबो नाजावनानै जाहाथे बयबो आवगायबोयो, खारन बे गोजोन थासारिखौ बयबो गाव गोसोआव जुदि जायगा होयोब्लासो बे गोजोन थासारिया फैगोन। आरो मिजिंथिबावदों जे जोंनि बे ओनसोलाव गोबांथार जिब जुनारफोर दङ, बेखौ नायनो जोबोद माने गोजाननि मानसिफ्रा फैयो। आरो गुबैयै गल्डेन लेंगुर होननानै बुङोबा बे मोनसे नामजादा जाबाय। आरो जोङो रिसेन्टलि मिथिनो मोन्दों, खारन जों बाव बे जायगानि बे हालामनिबाबो जों गासिबो मिथिनो मोना, बेवहाय गोबां स्टाडि खालामनानै नायनो जाबाय जे बुहुमनि गेजेराव गुबुन गुबुन जातनि जे सिख्रि मोननाय जायो, बेवहाय बे रायमना नेसनेल पार्कआव बांसिनै मोननाय जायो। गोबां प्रजातिनि बाव सिख्रिफोर मोनो। आरो दिनै गोबां गुबुन गुबुन फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एबा बे नेसनेल पार्कनि जानानै जाय बिथांमोनहा बे सामलायनायाव बिथांमोना बाहागो मोनदों एबा थादों नायनो सरकारनि जानानै बिथांमोना जायगा जायगा केमेरा बसायदों। गोदान गोदान जिब जुनाराबो बेवहाय केमेरायाव फैबाय थादों। आरो दा बेनिखायनो बे मोनसे नामजादा जाबाय जोंनि थाखाय आरो जोंनि बे ओनसोलनि थाखायबो मोनसे नायजाथाव मोनसे बे समायना बे मोनसे माबाबो जाबाय, नेसनेल पार्कबो जाबाय। बेनिखायनो दिनैनि बे पार्क खुलिनायजों लोब्बा लाखिनानै बेवहाय आं बेखौनो बुंगोन, रायजो राजाफोरखौ खावलायगोन नोंथांमोना बेरायफै, बेवहाय गोबां रिजर्टफोर दंसै। आरो बेनि गेजेराव नैबे दिनै गोदानै खुलिनाय रायमना जंगल रिट्रेट बेबो गोदानै मोनसे बयनोबो सुजुग सुबिदा आरो गोजोननो होनो हानाय रोखोमनि मोनसे रिजर्टखौ मानगोनां समनाथ बिथाङा खुलिदों। दा बेनिखायनो बिथांनिसिमबो आं खेबसे आरोबाव आङो गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिबावबाय, रायजो राजाफोरनिसिमबो फिन खेबसे खावलायबावबाय जे रायजो राजाफ्रा जाहाथे बेरायनो फैयो। गोजोन्थों।